कालचारेल सेन्टार बिसमुरि मोसाफारि बिथांमोननिसिम आरो हामदेव बसुमतारी बिथांमोनखौबो आङो साखाफारा जानानै थानो थाखाय खावलायहरनाय जाबाय आरो जोंहा मोननै मोसाखावरि हान्जाफोर दङ बिसोरनो जाहैबाय रंजाली कालचारेल सेन्टार बिसमुरि आरो गार' ट्रेडिशनेल डेन्स खाख्रिखला সাহিত্য পরিষদ সকলের মাজত ধন্যবাদ Team Bodoland Territorial Region in yellow jersey introducing এইখিনিতে আপোনালোকক জনাইছো সন্ধিয়া ঠিক 4:15 লগে লগে আৰম্ভ কৰা হ'ব আমাৰ জিলা ভিত্তিক প্ৰথমখন খেল আৰু এই প্ৰথমখন খেল আজি অংশগ্ৰহণ কৰিব আমাৰ গেট নম্বৰ 2 ৰে আমাৰ খেলপথাৰত প্ৰৱেশ কৰিবলৈ ইয়াৰে অনুৰোধ জনাই रायजो राजा नोंथांमोन गिबियावनो बयखौबो बरायबाय जोंनि बे फार्स्ट